Nih, jangan bawa ektora, main ektora. बालागासे थांलायबाय रायजोफोर नै दा न'खरसेना हाबैलायबाय न'खरसे जोबनानै
नै लोंग्राफोरा रायजोफोर नायनानै ला नै दिनै जों गामिनि रायजोफोरा गाजा गोमजायै बैसागु मागिनो ओंखारदों गामिनि न'खर न'खर नाय माबायदि लोब लोब रायजोफोर नोंथांमोननिथिं बिदि रायजोफोरा ज' ज' ओंखारना मागिगोन ना मागिया नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनानै खिन्थाहरबानो जाबाय नैनो मेन एक्ट्रिसआ बक्स लाग्राखौबो थांदो नै बेनो जोंना एमसिआरआ Oh.
Sayang